खुलुमबाय आंनि मुङा मिस सोदोमस्रि महिलारि। सोदोमस्रि महिलारि ना दायो नोंना सिफुङा प्रेक्टिकेल हिसाबै खालि प्रेक्टिकेल' दामनांगोन नोङो ना गिबियाव नों दामग्रोदो बागुरुम्बाखौनो आराम दामना देखायग्रोदो दे आनजाद नायग्रो गाबहोगोरनानै नाय बोरै जादों दे एबार दामथारदो दै एबार गैला चान्स गैला जासिगोन दे सिफुङा मोजां गाबाखै मैया रं मोजां गाबासै बोरैबा थेरनाय बायदि गाबदों दुरबल नांदों नामा एसे बोरैबा दुब नांनाय मोनदों गिनाय बायदि मोनदों माखौ माने गिया सानबाबो गिखाङो दे जेबो नङा दायो नेक्स्ट नों बेखौ दाम ओरैबायदि दाम सिफुंनि जा गिबि सुलांफारि आरो स्पिनफारि रिंसारथिफारि ना बेखौनो सुनानै देखायलाय गिबि सुलांफारिजों स्पिनफारिजों आरो खेबसे दामबावलाय दायो नोङो दाम मोसाग्लांनायनि तालखौ सुलाय दे जाथारसिगोन दे थालांदों ससे थालांदों आन्दाज मोनदों 1 माइनास थांबाय सेस दायो नों सुबानो जाबाय ओरैबायदिखौ सु सा रे मा बिदिखौ सुलाय बिदि फारि फारि सुनायखौ जायाखै रां लाफिननो हागोन ना सादा गोसा हाया बावगारदों हायोमोन बावदों हाया बावगारदों हायोमोन बावदों बरिया
दायो नोंनि गोसो बायदि लास्ट मोनसे जायखिजाया दामना देखायदो आं बेलेग मेथाइ हाया जायखिजाया नोंनि गोसो बायदि माखौ दामो दामदो बेलेग मेथाइब्लाबो जायो ससेब्लाबो गोसो बायदि बेलेग साबायखर गोजोननाय थाबाय बिथांनिसिम